स्टुडिअ आं जेंग्रें नार्जारी स्निजिथि सुबनखाता मागो मेला खुंफुंनो लाहार फाहार खालामनाया सोलिगासिनो दङ। बाक्सा जिल्लानि मागो मेला फोथार सुबनखातायाव फैगौ मागो दाननि 3 खालारनिफ्राय 9 खालार एबा जानुवारि दाननि 17 खालारनिफ्राय 23 खालारसिम 7 साननि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय मागो मेलानि थाखाय लाहार फाहार खालामनाया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दङ। मागो मेला खुंफुं आफादनि आफादगिरि प्रभात दास बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बे 7 सानाव बिथांमोना खेराइ, जुमुर, बिहु, सावथाली, मदाहि, सरनिया कसारी, धुलिया, गरखा, तामां, ट्रेड एक्सपो, मीना बाजार बायदि मेला नायगिरि बिथांमोननो दिन्थिनो लादों होननानै बुंथिदों। लोगोसे बिथांमोना आथिखालनि लाइमोनफोरखौ मोसानायनि फारसे गोसो बोहोनो थाखाय केसेटजों मोसानाय बादायलायनाय हाबाफारिबो लानाय जादों होननानै फोरमायो। मख'जाथावदि बे मागो मेलाखौ मोजाङै मोजां बयबो हारि माहारिनि गेजेराव गोरोबलायनाय आरो अनज्लायनायनि गेजेरजों खुंफुंनो हायो बेखौ खौरां लाफैनानै मिजिंथिदों 12 नं बरमा बियामनि एमएलए भुपेन बर' बिथाङा। लोगोसे मेला सामलाय आफादा बयनिबो मदद आरो अनसायनाय मोनगोनखौ हास्थायदों। बाक्सा मसलपुरनिफ्राय दिबाजरम गयारिनि खौरां। बरमा समस्तिनि सिङाव थानाय सुबनखाता बे सुबनखाता ओनसोलाव फैगौ 17 अक्ट' खालिनिफ्राय माग मेला जानो थांगासिनो दं। आं बयनिसिबो हामलायनाय बावदों। बे माग मेलाया इन्ड' भुटान फ्रेन्डशिप हिसाबै खुंजायोमोन 70 मायथाइनिफ्रायनो। देग्लाय कभिड परिस्थितिनि थाखाय आरो कभिडनि सफै थानायनि थाखाय भुटान देशनि मानसिफ्रा बेयाव सफैनो हानाय नङा। आं बेनिखायनो खावलायदों जे जों जि रायजो राजाया बेयाव बाहागो लागोन आरो बेयाव जाय दैदेनगिरिफ्रा माग मेला खुंनो लाहार फाहार खालामदो बे माग मेलाखौ आब्रुथि गोनाङै जाहाथे सालायलाङो आरो बेयाव जों अनलायनायनि गेजेरजों गासैबो जाहाथे बुजिलायनानै बे ओनसोलनि जौगासारनि थाखाय आरो बे ओनसोलनि शान्ति सम्प्रितिनि थाखाय खामानि मावलाङो बेखौनो खावलायबाय। गोजोन्थों। আমাৰ এইবাৰ ঐতিহাসিক 70 সংখ্যক মাঘ মেলা। ইয়াৰ আগতে আমি 2014 পৰা 2020 চনলৈকে আমি আমাৰ সীমামূৰীয়া ৰাষ্ট্ৰ ভূটান তেখেতসকলৰ লগত ভাৰত ভূটান বন্ধুত্ব মেলা হিচাপে আমি এই অনুষ্ঠানটো মেলা হিচাপে পাতিছিলোঁ। কিন্তু দুৰ্ভাগ্যবশতঃ কৰোণাৰ কাৰণে এইবাৰ আমাৰ ভূটান ৰাষ্ট্ৰৰ পৰা ভূটীয়াসকল আহিব নোৱাৰে। সেইকাৰণে এইবাৰ আমাৰ মাঘ মেলা হিচাপে আমাৰ এই মেলাখন চলিব। আৰু এই মাঘ মেলাখন আমি 7 দিনীয়া কাৰ্যসূচীৰে বিভিন্ন কাৰ্যসূচী লৈ আমি কাম কাজত অগ্ৰসৰ হৈ আছোঁ আৰু যাতে সাফল্যমণ্ডিত কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰি আছোঁ। আমাৰ ইয়াত মূলতঃ বিভিন্ন সাংস্কৃতিক গোষ্ঠীৰ পৰা এতিয়া সাংস্কৃতিক হেৰিবিলাক পৰিৱেশন কৰা হ'ব আমাৰ ইয়াত। আৰু বিভিন্ন ধৰণৰ ইয়াত দোকান পোহাৰ আহিব। গোটেই অসমৰ নহয় অন্য বেলেগ ৰাজ্যৰ পৰাও ইয়াত দোকানীবিলাক আহিব। আমাৰ ইতিমধ্যে ষ্টলবিলাকৰ জাগা দিয়া হৈছে। গতিকে সেই জাগাবিলাক ইতিমধ্যে আমাৰ সম্পূৰ্ণ হৈ গৈছে। গতিকে আমাৰ বোধ হয় এই মেলাখন সুচাৰুৰূপে পৰিচালিত হ'ব। কাৰণে সমূহ ৰাইজক এই সহযোগ কৰাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছোঁ। बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा। ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड, एजुकेशन, स्किल डेभेलपमेन्ट, इमप्लयेबिलिटि, एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिसन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेशन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन खालामनो हागोन। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिं एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो।
जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खदमथलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन।